गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयबो रादाब बुथुमगिरि बिथांमोननिसिम खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोबाय। दा दिनै आं जोबोद गोजोननाय मोनदों। दा आं सासे BPF नि सासे कर्मिमोन, बयबो मिथिगौ। आं भेरगाव समष्टिनि मानगोनां बिथां रातिराम बर' सार बिथां थानाय समनिफ्रायनो बा 2005 सननिफ्रायनो मैखोम आंबो मोनसे पदखौ लानानै BPF नि खामानि मावबोदोंमोन। 15 बोसोर आं BPF आव थाबोबाय आरो लोगोसे आं थांनाय समफोराव बिथां XMCL रातिराम बर' सार बिथांजों आं पार्टिनि गोबां खामानि मावबोदों। भेरगाव समष्टिनि गासैबो रायजो राजानि निफ्राय आंखौ बयबो सिनायखायो। दा जिहेथु नैबे UPPL आव आं दिनै जइन जाबाय। जइन जानायनि जाहोनानो जाहैबाय सोलायनाय नांगौ, रायजो राजानो सान्थि नांगौ। बेनिखायनो जोंबो बे सान्थिखौनो नागिरनानै बा बे सान्थिनि खामानिखौनो मावनो दिनै जों आगबारिबोदों। जिहेथु दिनै जे BPF आव जों थानानै मिथिदों मोनसे राजतन्त्र बायदि बेवहाय सोलिनो हमदों। BPF नि सिं दोलोआव बयबो मिथिगौ BPF नि गासैबो कर्मिया। आं दिनैनि बे नोंथांमोननि रादाब बुथुमगिरिफोरनि गेजेरजों आं फोरमायनो सानदों आरो साननैसोनि उनाव नोंथांमोना नुगोन जोंनि नैबे भेरगाव समष्टियाव हयथ' BPF नि मानसि खोब खम नुगोन। थानाय नङा होनना आं बुंनो थाङाखै, खिन्थु खोब खम समनि गेजेराव माखासे जोंनि दैदेनगिरिफ्रा माने दाथ' जेनेबा आं BPF आव फैबाय, BPF नि माखासे कर्मिफ्रा जइन जागोन। रिसेन्टलि आं दिनै नोंथांमोननि सेराव बुंदों आरो नोंथांमोना निस्सय लोगो मोनगोन बिथांमोनखौ। दिनैनो गोबाङा फैनो गोनांमोन, समनि आंखालाव बिथांमोना फैनो हायाखै। थेवब्लाबो नै एक्स चेयारमेन आरो जोंनि माखासे सोद्रोमा बिथांमोना फैदों। आं बेखौनो बुंनो नागिरदों, जिहेथु नोंथांमोना बयबो मिथिगौ, रायजो राजा बिथांमोना मिथिगौ, 2003 मायथाइयाव बिल टिजों मोनसे सुक्ति जादोंमोन। बेबो मोनसे बर' जाथिनि थाखाय बयबो जाथि जनगोष्ठिनि सान्थिखौ नागिरनानै मोनसे गोरोबथा जादोंमोन आरो बेखौ लानानै बयबो बर' हारिफ्रा, बयबो जाथि जनगोष्ठिफ्रा जिहेथु सान्थि फैसिगोन होननानै मोनसे जयै खामानि मावनानै BPF खौ दानानै मोनसे सरकार खुंनो बयबो सुबिदा होदोंमोन। नोंथांमोनाबो होदोंमोन, जों बयबो होदोंमोन, रायजो राजा बेंग्रा बेंथा बयबो होदोंमोन। नाथाय बिथांमोना 5 बोसोर सोलायखांनायनि उनाव एसे सोलायलांनो हमबाय। 10 बोसोरनि उनाव सोलायथारनो हमबाय आरो नैबे 15 बोसोरनि उनाव आरो बांसिन सोलायथारनो हमबाय। गतिके दिनै जोंनि गेजेराव 34 बोसोर एबा 34 इयार्स NDP आ हाथियार दैनानै माने आन्दलन खालामबोदोंमोन हाग्रा बंग्रा थानानै, आरो जोंनि फरायसा आफादाबो माखासे माने गणतान्त्रिक भाबे आन्दलन खालामबाय थादोंमोन। दिनै बर'फोरनि सिमां बेखौ जाफुंहोनो थाखाय दिनै मोनसे सान्थि आल'सनानि गेजेरजों मोनसे गोरोबथा जाबाय, जायखौ जों BTR होननो हादों। बेनिखायनो गैयानो नङा, बे BTR नि गेजेरजों जों मोनसे बिराद गिदिर मोनसे इमप्लिमेन्ट जानो थांगासिनो दं। बर'नि गांनाय उखैनाय गासिबो जाफुंसारनो थांगासिनो दं। बेनिखायनो बेखौ जों रोखा जाफुंसार होनो थाखाय जों बयबो हेफाजाब होनांगोन आरो बेनो जोंनि सिमाङा। दाबो BPF नि माखासे दैदेनगिरि बिथांमोना गावनि बायदि स्वार्थआव माने सान्थिनि खोथाखौनो दोनथ'नानै माखासे राजनिति गेलेनो नागिरगासिनो दं। जाहाथे बिथांमोननि राजनिति गेलेनायाव जाहाथे नोंथांमोना रावबो गोदोआ, आं बेखौनो खावलायदों, आर'ज गाबदों। जोंनि बयबो जाथि जनगोष्ठिया जिहेतु सान्थिनि दैदेनगिरिया नैबे मोनसे UPPL नि गेजेरजोंनो प्रमद बर' सारनि दैदेननायनि गेजेरजोंनो जों सान्थिखौ मोनगोन होनना बयबो आसा खालामदों। आं बयबो हेफाजाब होनो आं गुरै खावलायहरदों आरो लोगोसे NDP नि मोनफ्रोमबो दिनाव जिहेतु हेफाजाब होदों। आरो बेयाव सोरबा सासे सानैया सोरबा गादिनि ल'आव फैसानि ल'आव जुदि थांदोंबा बे आलादा बाथ्रा, जों बिथांमोनखौ सनमान होयो। नाथाय थाखा फैसाजों होनानै माने गावखौ फाननानै लानाङा। जिहेतु नोंथांमोनखौ बयबो सनमान होयो, बयबो मानियो।